MLA लरेन्स इस्लारिया गावनि बियाबाव आबुङै मावफुंजानाय जौगालु खामानिफोरखौ बेखेवगासिनो। BPFनि समाव हाग्रामा महिलारि आरो बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ जाय बियाबाव अन्थाइ थरसेबो खोख्लैयाखैमोन। बे ओनसोलाव दिनै मोनसेनि उनाव मोनसे आबुङै मावफुंजानाय जौगालु खामानिफोरखौ बेखेवगासिनो MLA लरेन्स इस्लारिया। बेबादिनो दिनै MLA लरेन्स इस्लारिया गावनि फान्डनि गेजेरजोंनो देबरगाव बियाबनि गासै गंथाम BCDCआव आबुङै मावफुंजानाय जौगालु खामानिफोरखौ बेखेवना होदों। फारि बायदियै हल्टुगाव BCDCनि सिङाव थानाय हल्दिजरा आबुङै लुफुंजानाय गामियारि लामा, खालुगाव सबायजार BCDCनि जोंखोलनिहिर फरायसालियाव लुफुंजानाय बाउन्डारि वाल लोगोसेनो देबरगावआव BCDCनि सिङाव एबसुनि मुंख्लं खाम्फानि मोनसे बाउन्डारि वाल लुफुंनायखौ बेखेवनाय जायो। दिनै फुंबिलिनि समावनो बे गासै आबुङै मावफुंजानाय जायगाफ्राव थांनानै MLA लरेन्स इस्लारिया मेहेरगोनां हाबाफारिजों बेखेवनानै होयो। बे समाव जौगालु खामानि मावनायनि सायावनो MLA लरेन्स इस्लारि आरो रायजो राजाफ्रा गोजोननायजों खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना ला। आंनि जे MLA जे फान्ड बे फान्डनि गेजेरजों दिनै हल्दिजरानि जे लामा गामियारि जे लामा बेयाव दिनै सेन्ट ग्रेभेलनि लामा बेवहाय होनाय जादों। बिसोरो हाबायबो दिनै बेखौ बेखेवनाय जादों। बे जाहैबाय हल्टुगाव BCDCआव आरो बिनि उनाव कालुगाव सबायजार BCDCआव जोंखोलनिहिर जे मोनसे फरायसालि दङ बे फरायसालिनिबो बाउन्डारि वाल होनाय जे खामानि बेखौ दिनै मावफुंनाय जागोन। आरो बिनि उनाव देबरगाव जि BCDC दङ बेवहाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मुंख्लं खाम्फा दं बेनिबो बाउन्डारि वाल दिनैनि बे फुंबिलियाव मोनथाम हाबाफारि दं। बेबायदिनो आङो आंनि MLA फान्ड, आनटाइड फान्ड आरो मुख्यमन्त्रि पकिपट जे निर्मान आसनि बिनिफ्राय मोनबोनाय जेसेबां लामा एबा गुबुन गुबुन स्किमफोर दङ बे स्किमफ्रा हाजोब्बाय। दा बेखायनो फारि फारियै मोनफ्रोमबो जे लुफुंजानाय बे लामा एबा जिफोर न'फोर दङ बेफोरखौ बेखेवनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ दायो लागासिनो दङ। आं मिजिंथिदों जे एसेब्लाबो रायजो राजाफ्रा लाब जागोन। मानोना दा दैज्लां बोथोर लामाफ्रा गामिनि लामाफ्रा गाज्रि जाबाय। मानोना थांनाय समाव MGNरेगाजों गामिनि लामाफोरखौ बानायनो हानाय जायाखै। मानोना बेबायदि स्किम हमहोआखैमोन। खिन्थु एबार जों थांनाय बाराव जोंनि NDAनि MLAफोरजों ज' जानानै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो लोगो हमदोंमोन, रायलायदोंमोन जे गामिनि लामाफोरखौ जों माजों बानायनो। मानोना मुख्यमन्त्रि पकिपटजों माने गिदिर लामाखौसो जों बानायनो हायो। 3 किल'मिटारनि गोजौनिफ्रायसो बेखौ हमनाय जायो। थ' अब्ला जोङो गामिनि फिसा फिसा लामाखौ बानायनो जों हाया। अब्ला बिथाङा बुंदों जे बिदिबा माने MGNरेगाजोंनो खामानि मावहोगोन। बेयाव जोङो बुंदोंमोन जे जोंनो 40% जुदि हमहोयोबा ब्लकआव फैनाय फैसाखौ 40%नि जुदि लामा बानायहोयोबा गामियाव थानाय जे फिसा फिसा कालभार्टफोरखौ बानायहोयोबा जोबोद मुलाम्फा जागोन होननानै जोङो NDAनि MLAफ्रा जों ज' जानानै खावलायदोंमोन। आरो बेबायदिनो बिथाङा बुंदों जे एबारनिफ्राय बिथोन होनाय जागोन जे ब्लकआव फैनाय जे फैसा बिनिफ्राय गामिनि लामा आरो कालभार्टफोरखौ जाहाथे बानायनाय जायो। बिनिखायनो जों मिजिंथिदों फैगौ जे ग्राम सभा जागोन बे ग्राम सभानि गेजेरजों एबारनिफ्राय गामिनि लामा आरो कालभार्टफोरखौ बानायनायनि थाखाय स्किम हमनो हागोन आरो बेजों जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा एबारनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। BTCआवब्ला बियो देबरगाव समस्ति बेवहाय सिटबो दङमोन आरो MLAब्ला बियो बेवहाय मन्थ्रिबो दंमोन प्रमिला रानी ब्रह्म। नाथाय गोबां UPPL सापर्टार थानाय बा बै समनि जोंनि एबसुनि सापर्टार थानाय ओनसोलफ्राव आगुनि सरकारफ्रा नांगौ बायदि बिथांमोना जेबो जौगानायनि हाबाफारि लायाखै। जायनि थाखाय देबरगाव समस्तियावनो गोबां खामानि मावनांगौ दङ। नेशनेल हाइवेनि साहा फारसेथ' थाबायजानाय लामाफ्रानो गैया। लोंनाय दैनि थाखाय बेबायदि बेखौनो बेबस्था गैया। दा बिनिखायनो बे देबरगाव समस्तियाव बा बे सानजा क'क्राझार समस्तियाव दाबो गोबां खामानि मावनो गोनां दङ। दा बेफोरखौ दानि जोंनि BTC सरकारनिफ्राय मावफुंनाय थाखाय नाजागासिनो दङ। आरो आंबो आंनि MLAनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेफोर स्किम मोनबोयो बेखौ नायनानै नांगौ जायगाफ्राव जोङो दा जोंनि जे स्किमफोर बे स्किमफोरखौ हमनाय जादों। नेशनेल हाइवेनि साहा जेरै आथियाबारि थिनालिनि साहा फारसे उल्टापानि सरलपारा बेफ्राव लोंनाय दैनि थाखाय दाबो आंखाल। दा बेनिखायनो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो डिपार्टमेन्टनि
माने इन्जिनियारफोरखौ लांनानै आरो बेबायदिनो EMफोरखौ लांनानै सार्भे खालामै दा लोंग्रा दैनि बेबस्थाफोरखौ जोङो साहा फारसे जों खालामना होदों भुटाननि आफाङाव मानोना फिसा फिसा दंखलफोर दैखरफोर खुरनो हाया अन्थाइ गोजा बेवहाय गोथौ माने मेचिनजों खुराबा बेहाय लोंग्रा दैनि थाखाय बेबायदि सुबिदा खालामनो हाया दा बेनिखायनो थांनाय बोसोरफोरनिफ्राय जों नाजादों दा जायगा जाबाय खिन्थु दाबो गोबां दंबावो थ' बेनिखायनो बे ओनसोलफ्राव मावनांगौआ गोबां दङ बिसेसकरि एबसुनिजों थाफानाय बै समनि रायजो राजाफोर बा दानि UPPL आगोलनि PCDRखौ सापर्ट खालामनाय रायजो राजाफोरनि गेजेराव थांनाय सरकारफ्रा बेबायदि नांगौ बायदि खामानि मावाखै ओंखायनो गोबां ओनसोला बेयो देबोरगाव समस्तिबाबो सानजा क'क्राझाराबो गोग्लैसोनानै थानानै दं बर' बिजोंनि थाखो 2आव जे इंराजि बिजाब हाबसननायखौ लानानै मैया BPFनि आमोलाव जोङो अन्थाइ खरसेबो जों गोग्लैयाखैमोन दा जोङो नैबे जोंनि UPLनिफ्राय जानायनिफ्राय जोङो नैबे लामाया जानायखाय जोङो जोबोद गोजोननाय फैदों आरो माखासे हालोदाथ' मोजां नङामोन दा साबसिननिफ्राय साबसिन जाना फैदों आरो दा बेखौनो जोंहा फुख्रिनि बे केनेल गासिबो जोङो जाहोनो हादों आरो जों बेफोरखौ बहुद गोजोननाय मोन्दों आरोखि जोङो रायजो राजायाबो एसे मोजांखौनो मोन्दोंआनो रायजो राजायाबो आरो बेनिखाय जाहाथे आरो साबसिननिफ्राय साबसिन हामसिन जालांथों जों बेखौ जोङो आसा खालामो MLA बिथांनिसिम जों बिनि माबानिफ्राय जोङो गावनि फान्डनिफ्राय हरनायखौ जों बेखौ जों गोजोननाय मोन्दों जों एसेबाबो जोङो बांद्राय गिदिरखौ नोंसोर दा खालाम नों सोलिनो आन्थाखा माने सोलायनो आन्था दैलांसेनि थाखाय जों बेखौ जों हरगोन जों बेजोंनो जों खुनुरुखुम मावथ' जों लासैनो जों मावगोन बे खोथाखौ बुंदों जोंहा नरेन इस्लारिया सारा दा बेखौ दे होमबा जों बेखौ जोङो मावनानै लाजेननि जोङो खुनुरुखुम जों गथ' गथाय जों बे सात्र थांनाय फरायनाय फरायसुलिफोर बेफोर जाहाथे बिराद खस्थ' मोनोमोन नालाय दा बेखौ थाखाय बेखौ बुंनानै जों लाबोनाय जादों आरो नोंथांमोना बे गामियाव रायजो बहुद गोबावानो जाबाय गोबाव जाथारबाय थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन